हेलो लोगोफोर बड' जब इनफ' इउटुब चेनेलाव बरायबाय गुवाहाटी इउनिभार्सिटिनि अनलाइन एग्जामनि सोमोन्दै नोंथांमोनाथ' मिथिखाबाय बेनो जाहैबाय लगइन खालामनानै एग्जाम लिरनांगौ अनलाइन दा बेहाय सोरबाफोर जुदि फर्म फिलआप खालामनाय टाइमावहाय इमेल आइडि मबाइल नाम्बारखौ मालायनिखौ होदोंमोनब्ला दा बेखौ माबोरै मोनफिनगोन बेखौनो नोंथांमोना नायदो भिडिअखौ जोबजासिम दा बेनोसै लोगोफोर नोंथांमोना बै समावहाय रेजिस्टार जानाय मबाइल नाम्बार इमेल आइडि जोंनो एग्जाम लिरनांगोन नालाय दा बेखौनो नोंथांमोनाहाय जुदि मालायनिखौ होफ्लांदोंमोनब्ला जुदि आपडेट खालामनो टाइम मोनाखैबा नोंथांमोना माबोरै चेक खालामगोन बेखौ नायदो दा आपडेट खालामबाथ' मोजांनि खोथा आं सिगांनि भिडिअ होदोंमोन जे माबाफोर जुदि मिस्टेक जादोंमोनब्ला आपडेट खालामनो टाइम होदोंमोन इउनिभार्सिटिया आं बेखौ आपडेट होदोंमोन जायफोरा नायनानै आपडेट खालामनो रोंदों नोंथांमोनाथ' जाबाय नाथाय जायफोरा खालामाखै दा प्रब्लेम जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा इमेल आइडि मबाइल नाम्बारखौ रिकभारि खालामना लानो हागोन आरो बेजोंनो नोंथांमोना एग्जाम होनो हागोन आरो जेब्लानोखि पर्टेलाव लगइन खालामगोन अनलाइन एग्जाम जायोब्ला दा बेखौ माबोरै चेक खालामगोन आं नोंथांमोननो गासिबो डिटेल्सखौ होनोसै बेनिखायनो भिडिअखौ नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालाम दा जों फार्स्टआवनो थांनोसै जोङो मोनसे पर्टेलाव थांनोसै गुवाहाटी इउनिभार्सिटिनियाव दा बेहाय फैयोब्ला नोंथांमोना होनांगोन GUportal.in बिदि होनांगोन आरो दा जों बेहाय GUportal डाइरेक्ट होनोसै दा बेहाय GUportal.in बिदि होबानो जाबाय आरो ना गुवाहाटी इउनिभार्सिटिनि पर्टेल बियो मोनसे दा बेवहायनो गासिबो प्रसेसा जायो आरो फर्म फिलआप खालामनाया दा बेहाय फैयोब्ला जों बेबायदि माखासे गाइडलाइन्स मोनगोन इन्सट्राक्सनावहाय बेखौ नायना लाग्रोबानो जाबाय दा बेहाय जोङो फार्स्टआवनो जोङो प्रफाइलखौ नायनोब्ला जोङो स्टुडेन्ट पर्टेल मोनदोंना बेहायनो जोङो लगइन खालामनांगोन दा बेहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेहाय लगइन खालामदो बे लगइनाव थुनानै होदो दा वेलकाम टु गुवाहाटी इउनिभार्सिटि स्टुडेन्ट पर्टेल ओंखारबायना दा बेवहायनो नै मा एक्टिभिटिस मावनो हागोन नोंथांमोना नायना लादो एग्जाम फर्म एडमिट कार्ड बिदिनो बायदिसिना दङ दानिया जोङो मायाव मोनगोननो नोङो चेक खालामनोबा रिकभारि खालामनोबा बेनो जाबाय मेनेज प्रफाइल जोङो नैबेहाय जोङो मोनगोन आरो लास्टआव नोंथांमोना क्लिक खालामनांगोन लगइन खालामखांनायनि उनाव दायो दा बिनिफ्राय जोङो लगइनखौ मारै खालामगोन नायदो दा खोथाया जाहैबाय खायसेना मबाइल नाम्बारा मालायनिमोन अटिपिआथ' बैनावसो थांगोन नालाय नोंनि जुदि होआखैबा नोंनि मबाइल नाम्बारखौ होआखैब्ला बेनिखायनो आपडेट खालामनो टाइम होदोंमोन आरो गावनिखौ होनानै लाफिननो होदोंमोन जाहाथे उनावहाय प्रब्लेम जाया दा बेनिखायनो नैबेहाय लगइन खालामनांला नोंसोरो नैबेजोंहाय होनांला अप्सनखौ बेनो जाबाय लगइन उइथ अटिपि थांगोन आरो रेजिस्टार मबाइल नाम्बार थानायाव फर्म फिलआप खालामनाय समाव जायखौ होदोंमोन बे आरो दा बेखौ होनांला बेनिखायनो बेहाय लगइन उइथ पासवर्डजों होदो आरो दा बेहाय जोङो दानिया होदो एप्लिकेसन नाम्बार माने रेजिस्ट्रेसन नाम्बार आरोना बियो रेजिस्टार नाम्बार बा रल नाम्बार बेखौ बाव होनानै होदो दा नोंनि बे डिग्रिनि रेजिस्ट्रेसन नाम्बारजोंनो होदोनो बेहाय नाम्बारखौ होदो बिनिफ्राय पासवर्डखौ होदो दा बे पासवर्डआ जाहैबाय डेट अफ बार्थआनो जागोन डेट अफ बार्थखौ फुल होबानो जाबाय जेरै जों बे बक्सआव क्लिक खालामनानै नायनो हायो गाइडलाइन्स बे होनदों दे मान्थ इयार होनांगोन आरो जेरै 02/ बिदि दङ ना नोंथांमोना 02/08/1992 बिदि होनांगोन आरो दा बे क्लियार जाबायना दा बे जायोब्ला दाना बेहाय केपसा मोनदोंना केलकुलेट खालामनांगोन जे बेसेबां जायो टटेल दा बेहा 13+3 बेसेबां जायो जेनेबा हमना ला 16खौ बेहाय बहायदो बेनिफ्राय लगइन होदो आरोना दायो आं बेहाय सासे स्टुडेन्टनि लगइन खालामना नायनोसै बिथाङा फंबाया हरदोंमोन आइडिखौ चेक खालामनो जे मारै आं एग्जामपोल लाबोनो थाखाय भिडिअ थ' बेनिखायनो बिथांनिसिम थेंक इउ जासिबाय दा जों बेहाय जोङो लगइन खालामनोसै आं नोंथांमोना श' खालामला आरो बेहाय आं नोंथांमोननि नैबे नाम्बारखौ श' खालामला मानोना रिस्कि थायो नालाय आं श' खालामला नोंथांमोना उनावहाय नायबाय थादों आं दायो पस्ट खालामथ'नोसै भिडिअखौ दायो बेवहाय आङो 16 होबायना बेनिफ्राय लगइनाव थुना होदो नैबे लगइनाव दा लगइनाव थुनाय लोगो लोगो पर्टेला गेवना फैबाय आरो बेनि गासैबो प्रफाइलखौ नायनो हासिगोन दा मारै नायगोन नोंथांमोना गाहायाव फैनानै नायदो दा गाहायाव फैनानै बेहाय जोङो मेनेज प्रफाइल मोनगोन ना आं सिगाङाव खिन्थाखादोंमोन मेनेज प्रफाइलाव थांबानो जाबाय दा बेहाय मेनेज प्रफाइल मोनबाय नै बेहाय दङ मेनेज प्रफाइल नोंथांमोना नुनो मोनदों नै बेवहाय थुनानै हो बेहाय टेप खालामना होदो बेहाय खालामनाय लोगो मेनेज प्रफाइला फैसिगोन आरो गेवनानै दा बेवहायनो रिकभारि खालामनो हागोन जे नों बै समाव फर्म फिलआप खालामनायाव सोरनि मबाइल नाम्बार इमेल आइडि होदोंमोन बेखौ नोंथांमोना नट खालामना लाबानो जाबाय जायफोरा आपडेट खालामनो हास्लाबाखैमोन थालांदोंमोन बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना हेल्पफुल जागोन दा बे जाबायनो गेरेमसा सरगियारि बिथाङा हरदोंमोन दा बे BA अनार्सआव फरायगासिनो जेनेबा हमना ला दा बिदिनो बेहाय गासैबो प्रफाइलखौ नायनानै लानो हासिगोन आरो नोंनि मबाइल नाम्बारखौ दा नोंथांमोना मारै नायगोन गाहायाव बोख्लायबानो जाबाय दा नै गाहायाव बोख्लायनाय लोगो मबाइल नाम्बार मोनबायना नैबेथिंहाय दङ मबाइल नाम्बार नैबे राइट साइड खनायाव दङमोन बेहाय नुवासै बे मबाइल नाम्बारखौ नोंथांमोनाहाय बै समावहाय माखौ होआमोन बेनो जाबाय बेनिफ्राय डेट अफ बार्थआबो थाबाय बेनिफ्राय नोंथांमोनाहाय गासैबो डिटेल्सखौ बेहाय नायना लादो बेनिफ्राय दानिया इमेल आइडि ना
इमेल आइडि खौ माखौ होआमोन नोंथांमोना चेक खालामनो हासिगोन आरो दा बेहाय नै रेजिस्ट्रेसन नाम्बार थाबाय बिनिफ्राय दानिया इमेल आइडि खौ मोनबायना नै बेहायनो थायो इमेल आइडिया नैबे नोंथांमोना खनायाव नुदों इमेल आइडि खौ बेहाय नोंथांमोनाहाय दानिया रिकभारि खालामना लादो आरो जेब्लानोखि नांगौ जागोन बेजोंनो नोंथांमोना लगइन खालामनो हागोन जेब्लानोखि इमेल आइडि बियो नाथाय पर्टेलाव दाखालि बै मक टेस्टआवहाय इमेल आइडि बिनाय गैया जास्ट नोंथांमोननि रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय डेट अफ बार्थ आरो मबाइल नाम्बारा इम्पर्टेन्ट आरो बेजोंसो लगइन खालामनानै एग्जाम लिरदोंमोन आरो दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ नोंथांमोना रिकभारि खालामना लानो हायो जोबोर इजि प्रसेस नोंथांमोना गासैखौबो नायनानै लानो हागोन दा बिदिनो गार्जेनफोरनि मबाइल नाम्बारबो थायो नोंथांमोना चेक खालामनो हागोन दा बेनोसैमोन लोगोफोर नोंथांमोना जायफोरा आपडेट खालामाखैना आपडेट खालामाखैबा बेखौ खामानिखौ मावना लादो आरो रिकभारि खालामदो जे नोङो बै समाव फर्म फिलआप खालामनायाव सोरनिखौ होआमोन बेहाय नोंथांमोना रिकभारि खालामफिननानै जुदि नांमारगौ जायोब्ला इमेल आइडि नांमारगौ जायोब्ला बे आं बुंनाया कन्टेन्टआ जाहैबाय जायफोरा आपडेट खालामनो हायाखै आरो इमेल आइडि बा मबाइल नाम्बारा मालायनि होदोंमोन दा गोबाङानो थालांदों नालाय आपडेट खालामस्लाबनो हायाखै बेनिखायनो बे भिडिअ खालामबाय जाहाथे टेनसना क्लियार जायो दा बेखौनो लानानै नोंथांमोना खालामबानो जाबाय आरो ओमफ्राय जों दानिया लग आउट खालामसै लग आउट खालामबा नोंथांमोनाहाय गाहायाव लग आउट मोनसे मोनगोन अपसन लग आउट खालामना लाबानो जाबाय आरो नैबे लग आउट दङना दायो लग आउट जाबाय नोंथांमोना नुनो मोनदों नै लग आउट जाबाय दा बे फंबाया हरदोंमोन आरो आं जास्ट नोंथांमोना एग्जाम्पल होनो थाखाय जायफोरा माने खालामनो हायाखैमोन आपडेट दा बेखौ नायनानै फल' खालामदो इमेल आइडि खौ बैनिखौ सेभ खालामना लाबानो जाबाय जाहाथे सोरनिखौबा होदोंमोनबा मबाइल नाम्बारखौ होदोंमोनब्ला बेजोंनो नोंथांमोना नांगौ जायोब्ला लगइन खालामनानै एग्जाम होनो हायो खिन्थु एग्जामाव बेहाय पर्टेलाव सिगांनि बादिब्ला फिजेनाहाय जास्ट रेजिस्ट्रेसन नाम्बार बेनिफ्राय मबाइल नाम्बार डेट अफ बार्थ होनानैनो एग्जाम जादोंमोन आरो मक टेस्टआव स' लोगोफोर बेनोसैमोन आपडेटआ दानिया चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो कन्टेन्टखौ माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट्सखौ हरबानो जाबाय